मिशन बिराट गिदिर गिदिर मिशन अमा मिशन पोस्टार लागायनाय बायदि बहा थांगोन अमाया बहा दं इसानसालि मिशना बहा दं बोरमा फिनायनि मिशन बहा फिदों खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन रुमाव सफैनाया बावाखै 20 मिनिटसोल'नो जादों आं माब्ला रुम सहैगोन ना बेफोरबायदिसो सानबाय थादोंमोन थ' दिनै फुङावनो आं 10:30 रुमनिफ्राय ओंखारदों 10:30 ओंखारनानै डाइरेक्ट थांदों सान्तिपुराव दिनैहाय वेलकाम सेरेमनिजों लोगोसे बिपिएफ दोलोआव जयनिं जानाय जायफोर सार खाम्फाजों थांफानायफोर आरो गुबुन गुबुनजों थांफानायफोरमोन बिथांमोना दिनै फिन बिपिएफआव जयनिं जाफैबाय थ' जयनिंबो जाफैदों गोबांनो जाफैदों 300निबो बारा जयनिं जादों दिनैहाय थ' जेखियानो जाया सासे पिसिडिआर दानायनिफ्राय थाबोनाय व्यक्ति बिथाङा बै समाव माबा माबिबो जाबोदों दे आं बेखौ बारा बुंनो थांला थ' दिनैहाय बिथाङा प्रमद बर'नि माखासे बाथ्रा मिशननि बाथ्रा मोजाङै फोरमायदों जेब्ला अमा मिशन खालामदोंमोन दाउनि मिशननो बोरमानि मिशननो ना बायदि रोखोमनि मिशन खालामदोंमोन दिनै नाथाय बियो सोंफिनदों बबेयाव अनलि इउपिपिएलनि मेम्बार चेयारमेन बिसोरखौ पस्टार थाबनोल' होदों प्रमद बर'आ बेफोरबायदिनो आं बै समावनो बुंदोंमोन आनसाक्सेस बोरमानि मिशना बहाय बोरमानि फार्मा बहा ओमफ्राय नानि फुख्रिया बहा फार्मा बहा दिनै बेफोरो बबावहाय मिशना अमानि मिशन बबेयावहाय आनसाक्सेस बियो थांनाय 5 बोसोराव आं बुंनाय राव नङा बियो सासे व्यक्तिनि बुंनाय राव हयथ'बा नोंथांमोना एसे कमप्लिटनो खोनासंबासो मोनथिगोन बेखौ इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा दुखु मोनगोन बेखिनि बाथ्राखौ खोनाब्ला नों बिपिएफ खासोलै होननानै येस नोंसोर बुंदोंब्लाथ' आं बिपिएफ खा नोंसोर जुदि इउपिपिएल होनदोंबा आं इउपिपिएल नोंसोर जुदि बिजेपि होनदोंबा आं बिजेपि आं जुदि एआइइउडिएफनि होननानै बुङोबा एआइइउडिएफनि कंग्रेसनि होनदोंबा बे आं कंग्रेसनि नोंसोर जा बुंनो हागोन थ' नाथायबा नैबे सासेनि व्यक्तिनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव मा लिरना हरनो गोसो लिरना हरनो हागोन आरो थारैनो थांनाय 5 बोसोराव इउपिपिएलआ आनसाक्सेस मिशन भिजन बे मिशन भिजनजोंनो 5 बोसोरखौ ओरैनो हगार हरदों जेबो मावनो हायाखै प्रमद बर' सार नोंखौथ' मा होननानै बुंनाय 5 बोसोराव जों सिनायनो आरो बुजिनो रायजो राजाफ्रा बाखि गैया इन्टारेस्टिं प्रमद बर'नि माखासे डायलगफोरा बा माखासे खोथाफ्रा खोनासंनो बिराद गोदै नाथाय खामानियाव जिर' गोलाव बाथ्रा बुङालाफानो बे सासे व्यक्तिनि नैबे सासे पिसिडिआर जानानै फैबोनाय बे व्यक्तिया पिसिडिआरनि समावनो नोंसोरथ' बे फिसा फिसौ माबा माबिफोराथ' दाखालिसो हाबब्रबनाय इउपिपिएलआव खोनासंनानै ला बियो मा बाथ्रा बुंदों इलेक्शनाव जोङो देरहाबाय 7 जन बै समाव पिसिडिआरआव जोङो एमसिएलए जाबाय बे एमसिएलएआबो थांनाय 2020नि इलेक्शनाव जोङो जेनलायबाय फैनाय माखासे 12 जन इउपिपिएलनिफ्राय इउपिपिएल हिसाबै 12 जन देरहाबाय बेराफारसेथिं बिपिएफआव 17 जन देरहानाय अब्लाबो 12 जनल' देरहानाय प्रमद बर'नि दैदेननाय बे इउपिपिएलखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा बिटिआर सुक्तिनि नामाव अनसायनानै गुरुत्व होनानै इउपिपिएलखौ सरकार सालायदोंमोन बेल'सो गुरुत्व होनानै आशीर्बाद आसाम सरकार आरो भारत सरकारनि आशीर्बादाव प्रमद बर'आ बिटिसिखौ सालायनो मोनफिनदोंमोन बे 5 बोसोराव जों मा लेक्सार खोनाखो मा मावनाय नुखो जोंनि गरिब आइ मावखौ बेसेबां अनसायनाय जोङो नुखो थांनाय बे गोलाव 5 बोसोराव खालि जोङो गोथाव लेक्सारल' खोनादों
गिदिर गिदिर बाथ्राल' जों खोनासंदों, गिदिर गिदिर पस्टार मारिनायल' जों नुदों। बाखि मोजां मोनसे खामानि मावनाय नोंथांमोनहा जोंनि बे इउपिपिएलनि बे नेताफोर दङ, दा जोंनि मावथिफोर दङ, रावबो आसि दिन्थिना खिन्थानो रोंनाय नङा। नैबे मोजां जादों जोंनि आमोलनि सरकार, मोनसेबो जिनिस देखायनो हानाय नङा। आरो बेहाय गोबां मानसि आंजों थाफानानै केम्पेइनाव ओंखारनाय मानसिफोर दं बेरायनो, आरो जयनबो जागोन माखासेया, आंजों दहाय माखासेखौ रायज्लायदों। जोबोद मोजां खोथा। मानो जों फैदों? थांनाय बोसोराव खालि हाग्रामा महिलारिखौ रायज्लायल' आरो सरकार सालायनो होदों, सालायदोंब्ला नङा, सालायनानै मावनानै देखायदों। आयेनाव गरिब मानसिफोरखौ मदद होदों, बेकार मानसिफोरखौ मदद होदों। दहाय गेरेन्टिनि खोथाखौ बुङाखै होनबा हाग्रामा महिलारि सारा जेरै खोथा होदों जेरै मावनो दिनैहाय दावगादों। 5 बोसोर खालि गावहानो मावनो हायाखै, खालि मालायखौल' रायनाय, बेखौसो जों खोनादों। बिसिनि गोदान मेम्बारफोर दङबा बिसिनाव सोंदो, चेयारमेनफोरनाव सोंदो, बे गामिनि जौगानायनि मा खामानि मावनो हाखो? गाज्रि मोनो, दुखु मोनो। खालि बे चेयारमेन मेम्बारफोरखौ मा खालामबोदों 5 बोसोराव? खालि पस्टारल' मारिग्रा खालामना दोनदों बिसोर, खालि पस्टारल' मारिदों बिसोरना समिखौ। पस्टार मा पस्टार? 5 बोसोरा खालि मिशनजोंनो सेस। बहुत मिशन, बिराद गिदिर गिदिर मिशन। अमा मिशन पस्टार लागायनायबा मिथिं, चेयारमेन मेम्बार पस्टार हैलायबाय। सिदायैनो मिशन पस्टार लागायग्रा हनै चेयारमेन मेम्बारफोर बहा दं? अमाया बहा दं? इसानसालि मिशना बहा दं? ना फिसिनायनि मिशन बहा दं? बहा मावदों? बोरमा फिसिनायनि मिशन बहा फिसिदों? जोंनि रावबो चेयारमेन मेम्बारा देखायनो हाया, खालि पस्टार लागायदों। बेखि डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय नङा, खालि मिशन। बेराफारसेजों शान्ति शान्ति हारे शान्ति जाबाय, बेखौ मानो बुंबाय थानांगौब्रा, नङा होमबा? मावदोंनालाय मोजाङै मावनानै देखायदो डेभेलपमेन्टनि। शान्तिया मा? शान्तिया बेसेबांबा सिगांनिफ्राय शान्ति फैदों, दाबो शान्ति। एथियाव शान्ति गोबां कलेजाव शान्तिपुराव नङा, बे शान्तिपुर ओनसोलाव शान्तियानो दाबो। गाबोन समफोर जोंनिया माखासे लिडारफ्रा फैनानै बुङो, नै हाग्रामानि सरकार फैबाय नालाय नै गन्दगला जाथारनाय, नै मानो? शान्ति खालामनो ग्राबा, शान्ति फुजारिबा रायजोफोर गैया, मावनानै देखायबानो जाबाय, नङा होमबा? मावनानै देखायबानो जाबाय। 5 बोसोराव खालि रायनायानो, बे जेसेबां रायदों इउपिपिएलआ जेसेबां रायदों, हाग्रामा महिलारि सारखौ आशीर्बादसो होनाय जादों, जायनि थाखाय सरकाराव बिपुल भट बे 28टा सिट मोननानै देरहाफिननायनि 1 नाम्बार आशीर्बादा जाबाय इउपिपिएलआ गाज्रि गाज्रि जे रायदोंमोन बिपिएफखौ, बे आशीर्बादसो जादों, नंगौ नङा? आशीर्बाद दो, आशीर्बाद। आरो बे आशीर्बादा फैगौ 15-20 बोसोर बे बिपिएफनि सरकार थागोन, बेखौ आं मिथिगौ। थागोन। हाग्रामा महिलारि सार बिथाङा जेरै बुंदों दहाय गेरेन्टिनि खोथा, खम बुङो, जों मिथिगौ बयबो। आगोलाव जोङो इउपिपिएलनि मानसिखाय जों गोजाननिफ्रायनो नोजोर होयोमोन। जोङो दा खाथियाव फैनानै खाथियावनो खालि मालाबा जों लाजियोथ', जों साफा साफा हौवाथारमोन ना, सत्य खामानि मावग्रा मानसिमोन ना जोङो इउपिपिएलनि। साधारन मानसिनो सेवा होनोसो राजनिति खालामो,
नंगौ नङा सेवा खालामनो जोंहा इउपिपिएलआव दङमोन जों साबैसे गरिब मानसिखौ लेखा गोरों जाम्बा जाम्बिखौ जों साबैसे सुबिदा होनो हाखो सोरखौ जों बेसेबां सेवा खालामनो हाखो